जतन खुलुमबायखा दिनै जोंनि MMU इनागुरेसननि साल अ सालनि अ पान्डानि अशोक फां बरमगोनां EM कमल कलय ते बोसोरनि इनागुरेटर पान्डानो संसायरनाय जोंनि बबाग्रा बनो आनि खुलुमनाय फारो तेबो फाइमानजाक फाइजाक जोंनि एपोलोनि अंगै प्रेम आनंद जी डॉक्टर करण जी डॉक्टर जानवी जी बरंनो जतन आनि पाइफैया हमजांमा ते खुलुमनाय फारो तेबो फाइसक फाइजाक जोंनि ऑनरेबल EM सोहेल देबबर्मा MDC उमाशंकर देबबर्मा MDC रविंद्र देबबर्मा MDC देबजित त्रिपुरा MDC गणेश देबबर्मा तेबो MDC रविंद्र देबबर्मा तेबो फाइमानजाक फैनाय जोंनि मेयर जोंनि बसकांग अशोक जाक बनो जतन आनि पाइफले हामजांमा ते खुलुमनाय फारो दिनै आनि बसकांग अशोक जाक जत ताखौ ते बुखुसनो आनि पाइफले हामजांमा ते खुलुमनाय फारो दिनै ओ साल का हामजरावा किसिसा कक सावानो जोंनि डॉक्टर रक साइथांखा जों पहिलाव टेलिमेडिसिन टेली इमारजेंसी खायखा अमबाय जोंनि लोकरक ब्लाइ बेनिफिट माखा टेली मेडिसिन सालब्रंनो 20 जना सकां अपॉइंटमेंट नावै जतनो ट्रीटमेंट खायजोंनानि बागै टेस्टिंग खायजोंनानि बागै बरक लाइन रलायजाक गोबांमा नायजाकनि हफानो जेहेतु लिमिटेड नायजाकमानि बागै बरकनि डिमांड तेबो बाराय दं इंगे उसको बुमाय थांखा जोंनि डॉक्टर छाय थांखा निनि बुरा बुरी बयस तंनाय रक रांकरि रक फाइ और जागाव फ्री ऑफ कॉस्ट ट्रीटमेंट खायजावै थांबायखा बेलाय बेनिफिट माय थांखा इवेन आनि नगनि फैमिली बो दङो आ जागाव आनि आमानो नायरखा आनि बायनो तबै नायरखा स्किन नि डिजीज अनेक दिनै प्रॉब्लम ngoi tongmani tabo kisa benefit ngoi tongha tabo recently नायजाक मानि बागै इंगे जों अमो हाय और जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे ते एपोलो सं और फाया हंखा के अमो हाय गोबांमा गामियाम चाइनि लोकराव ओ बेनिफिट नायमाया ओंखामो दिनै जों और जोंनि खेरेंबा हस्पिटाल खमलंग मबो मागनां केसि अमो हाय उसको मावै थांखा इंगे जों बसो अपॉर्चुनिटी माय तंखा जोंनि तिप्रासा लोकराव विशेष के रां पैसा करिराव दिनै जोंनि मोबाइल हस्पिटाल मोबाइल बैंड हॉस्पिटल डॉक्टर रक साइड थांखा तमा बेनिफिट मानाय गामि आमसायाव शिड्यूल खायजाखे थांनाय आ जागा प्रोग्राम होनाय आ जागा डॉक्टर रक थांनाय आप्रो जों लोकरकनो बेनिफिट नानानि बागै सालायनानै जोंनि दायित्व दं कारण गोबांमा लोकरक सायमाया जे जोंनि खेरें भारताव टेलिमेडिसिन टेली इमारजेंसी ओं दंमानि बरक बाक्सा सामायाबो दं इंगे बरनोबो जों मास सिर'नि दायित्व जोंनि दिनै जे अर प्रोग्राम दंनाय रक तेबो दिनै जे अरनि मोबाइल हॉस्पिटल गामि आमसायाव थांफ्रो प्रोग्राम शिड्यूल खायजाक बफ्रो ब एरियाव नायने आफ्रोबो जों सालायनानै नांनाय कायसा गारि वसि मालखुं वसि अमा हाई टेक्नोलॉजी ट्रीटमेंट ओंगै मानाय अमा जों कल्पना फोनो खायमेया दिनै जों बबाग्रानि साकथारमुंबाय अ जागा नखा इंखे आं कयनाय मुसुगो जों अ फेसिलिटी न पूरा नानानि बागै रनानि बागै जोंनि लोकरकनो जों सालायनानै नांनाय आं तेको गोबां साया जतन हामबाय खुलुमबायखा